যতন হ্যাপি হোলি তিনি পুরো ভারতবর্ষ হোলি পালন খাইজাগি तंगो होली चिनी भारतीय संस्कृति नि कैसा खूब तंथत साल चिनी त्रिपुरा राज्य नि जत त्रिपुरा सह जत लोक होली न रुगै आने खाने तंथमु ताई अकरन खुलमुया पर होली आनंद नि दिन बायाबचारी नि दिन कारण और कोनो धर्म समाज संस्कृति जों नाया गुबुन दफानो जों बिचार खालाया जत तिनि सालो एगुंगिनो तंथलायो तो तिनि सालो आं नायो विशेष कलाई जरा युव समाज चिनी बिसिंग जेभाबे नेशानि प्रति जेभाबे आसक्त दङ चिनी बर आर जेभाबे मिलिलाया कथालाया थानजा करै आबो तांथो तिनि सालो अन्तत एटलिस्ट बुलाई तकलाई कोनो जायगायाव माहाय एक्सिडेन्ट तांथो आं भगवाननि आरो आबोनो आं प्रार्थना खालायो काजै जत काहाम दंदि जत आनंद खालायदि असुख सवैनो हलिनि दैसा जतन हामबाय।